दिनै बे गान्धी जयन्ती खुंफुंनाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि जि महात्मा गान्धीनि फारसे जे स्रद्धान्जलि आरो जि ट्रिबिउट होनो गोनां दङमोन, जों बे हाबाफारिखौ मावबाय। जों मिथिनो मोनदों जे फैबाय थानाय 5 अक्ट'बराव बिटिसिनि गोदान सरकार बियो अथ टेकिं लानो थांगासिनो दङ, समायखिरा लानो। हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव गोदान मोनसे सरकार, दुलाराय बर' फरायसा आफादा अलरेडि जोङो जे रायजो राजानि जि मेन्डेट, जि जनादेश, बेखौ जोङो welcome खालामबाय। आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों आङो बड'लेण्डनि रायजो राजानि जानानै हाग्रामा महिलारि बिथाङा जे अथ टेकिं लागोन, बिनि थाखाय बेस्ट उइसेसखौ आङो बावहरदों। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, मोन 16 आफादा इउनाइटेडलि मोनसे आपिल आरो मोनसे एफर्ट, मोनसे जोङो प्रसेस, जोङो इनिसियेटिभ लादोंमोन जे बर'नि मोननै रिजनेल पार्टि, आन्सलिक दोलो बिपिएफ आरो इउपिपिएलआ खौसेयै ज' माने आवगायलांनांगौ, बुजा बुजि आन्डारस्टेन्डिं बा एलायन्स खालामनांगौ। बियो बिसायख'थिनि सिगांनि मोनसे इनिसियेटिभमोन बा थांनाय समनि इनिसियेटिभमोन। दा बिसायख'थिया बारलांबाय, आन्सलिक दोलो बिपिएफनो बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा माने लेन्डस्लाइड माने भिक्टरि मोनसे मेन्डेट बिथांमोननो 28था सिट होबाय आरो लोगोसेनो इउपिपिएलनो 7था सिट होबाय, बिजेपिनो 7 सिट होबाय। जोंनि जे आपिल, जे खौसेथिनि आरो गोरोबलायनायनि आरो बड'लेण्डखौ जेब्लायबो सान्थि गोजोननि मोनसे ओनसोल हिसाबै गायसननानै लाखिनायनि बे गासैबो इनिसियेटिभखौ जोङो जेब्लायबो रेसपन्स होनानै जोङो हाबा मावबाय थादों, आवगायबाय थादों। आरो दिनैनि बुब्लियाव दिनै बे अहिंसानि दिन आरो दिनै महात्मा गान्धीनि बे जोनोम सानाव बे साननि गेजेरजों आङो हाग्रामा महिलारि बिथां आरो प्रमद बर' सानैबो बिथांखौ आङो खावलायगोन जे फैबाय थानाय समाव आन्सलिक दोलोखौ शक्तिसालि आरो मजबुत खालामनानै बड'लेण्डखौ निर्मान खालामनायनि थाखाय बा बाखि हाबाफारिफोरखौ मावलांनांगौनि थाखाय, बड'लेण्डनि रायजो राजानि आसा एसपिरेसनखौ सुफुंनायनि थाखाय खौसे हाबा मावलांनो हायो नामा, बिनि थाखाय फिन सानफिननो थाखाय आं खावलायबावगोन। आरो गुबुन मोनसे बिथिङा जाहैबाय सरकार दाखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा सम आरो थासारिखौ नायनानै एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ 100% खालामनांगौनि थाखाय गामि सोबावनांगौ दङ, सिमा बारायनायजों लोगोसे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि मेटार दङ आरो गोबां माखासे बिथिंफोर थाबाय, आर्टिकेल 280, 125 एमेन्डमेन्ट, बेफोर बिथिंखौ जाहाथे काउन्सिल गभार्नमेन्टआ जेब्लाबो पजिटिभलि बिथांमोना एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय मदद होलाङो, बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सम आरो थासारिखौ नायनानै इयुनाव हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायनो थाखाय जोङो नाजागोन। आं बेखिनि बाथ्राखौनो बयनोबो फोरमायबाय। गोजोन्थों।